गाग्लोबनायनि जि जाथाय बे जाथायाव सोर थुलुंगा होदों होआखै बेखौ जोङो रावबो थोंजोङै बुंनो हाया। बेखौ बिजिरनायनि हयथ' गोनांथि दङ होननानै जों सानो। आरो बे मोनसे इमसनेल मोनसे सृष्टि जादों। जिहेथु जों बयबो मिन्थिगौ दुलाराय आसामाव 45 लाख ट्राइबेल दङमोन 14 हारिनि। आरो बे 45 लाख ट्राइबेल थानाय एबा मोन 14 हारिनि ट्राइबेलफोरनि थाखाय मात्र 7% थिखानाय मासिफोर थायो गुबुन गुबुन जायगायाव। दा बेखौ आरो जौगाखानाय हारिया जुदि दाजाबदेरोब्ला बेयाव मोनसे सानखांनाय हयथ' फैदों। आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो मन्त्रि प्रतिवेदननि सायाव आरो बोरै ट्राइबेल होगोन बिनि सायाव जिहेतु क्लियारिफिकेसन होनाय जायाखै। दा बेखायनो ट्राइबेल माहारिया गिखांदों। दा बेखायनो बेयावहाय मा एबसु मा आरसु मा जोंहा टिवा स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन बा गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि सात्र सात्रि बा अर्गेनाइजेसनफोर फरायसा आफादफोर बे गासैबो बे सोमावसारनायाव बाहागो लादों। जिहेतु सिसि ट'आ होननाय मोनसे आफादानो दुलाराय आसामाव ट्राइबेलफोरनि मोन्थाइखौ गोमाजानो गिनानै सोमावसारदों। ट्राइबेल संघखौ लाफानानै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै। दा बेखायनो बे जाथायखौ जोङो थोंजों दाखालि 29 नभेम्बरनि जि जाथाय बिटिसि बिधान सभाखौ गाग्लोबनाय बे जाथायखौ जोङो थोंजोङै बबेबा मोनसे दोलो एबा हान्जाखौ बा आफादखौ जोङो थोंजोङै दाय होनानै बे जाथायखौ जोङो गोलावै लांबाय थानायनि गोनांथि गैया होननानै आं सानो। आरो बेवहाय जोङो तदन्त खालामोब्ला मिथिगोन जे सोर बहा थुलुंगा होनाय होयो। फरायसाफ्रा बुंदों जे मोनद' हारिसाफोरनो एसटि जिथु गनायथि होदों आरो बियो एप्रुभबो जाखांबाय आसाम एसेम्बलिनिफ्राय। दा बेयाव राजखान्थिगिरिफ्रा मानि सिरि थादों? दा बे बिथिङाव नोंथांनि इउपिपिएल दोलोनिफ्राय माबायदि स्टेन्ड? जोंनिफ्राय आवगायावबो जों बुंदों जे बयहाबो गावनि मोन्थाय गावनि मोननांगौखौ बिनायनि राइट दङ। आरो बियो गणतन्त्र देश आरो बेवहाय भारतनि संबिजितआ बयनोबो मोन्थायखौ होनो नागिरदों। दा बेयाव बिख'नायनि माखासे नियम निति दङ, नेमखान्थि दङ, बिनि गेजेरजों बियो। दा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय आसामनि जौगाखानाय मोन 6 हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो नागिरनायाव जोंहा स्पस्ट जों बुंबाय थादों जे थाखानाय ट्राइबेला जेबो खहा जानो मोननाय नङा। खहा जानो मोननाय नङा माने थाखानाय ट्राइबेलनि जि बाहागो बे बाहागोखौनो दानख'नानै दस्रानो जाहाथे दाहोथों बेखौ जोंनिफ्राय स्पस्ट बुंनाय जादों। आरो अबस्से मन्त्रिनि जि प्रतिवेदन आसाम एसेम्बलियाव दैखांबाय बेखौ सावरायनो थाखाय जों मोन्थिदों सिसि ट'आखौ हांख्रायदों। दा सिसि ट'आ सावरायनानै बोरै मडेलजों आसाम सरकारा एबा आसाम सरकारा भारत सरकारनो बे प्रतिवेदनखौ दैथायहरनो नागिरदों बिनि सायाव सोनारो।